नायलांदोलाय मोनालायबाय अखा हालायबाय नै एसे गारिफ्रा फैजोबाखै दाबो बेनिखायनो खम दं। ओइ बस बिथ' एसे दै गारिफ्रा सेस डिउटियाव दंजोबो दाबो सफैयाखै। बा नै बाला थिखोग्राफ्रा औथ' गेट जाहैबाय बेजों ओंखारलांग्रा बाहेरायाव। ओमफ्राय बेयावहाय गारिखौ स्टप खालामो आरो खामानि जोबबाथाय बेयावनोसै गारिया बेयाव थानांगौ जाहैबाय। अखा हाबायना दहाय फुङाव हरसे हाबाय आरो फुङाव हाबाय दा नै हाब्रु जाजोब्बाय लामायानो सेस। बेयावथ' दैसो जालायबावबाय नै नै इयाव लामायावनो गारिफ्रा जेराव मेराव दंलाबायो। हाब्रुआलै अयथासार नै गानोबो जायगायावनो गैलायलाया। औरे बानायदों नै केसारा गाज्रि जादोंनो। रुमाव थांफिनसैलाय दायो आं। बेयावबा मा खालामनो बा माथो देन्जार बुस्थु अमा थिखोदों ओइ नै देन्जारलै बे मेचिना हायद्रा मा थिखोदों नायनि र' दसे। नायदावो बिराद गाज्रि मोनदानो। नायदो लोगोफोरनि कम्पानिया बेसेबां गिदिर। आरो हरैबोथ' दङ नै माबा थिखो नायदोंलै बेखौ नायनांगौ। नायजोनो मोदानबाय नुलायलायासै मा खालामनो मालायसोलाय बेनो थिखोबाय दा ओमफ्राय माबायदि थिखोयो बा बिराद गिलिर गिलिर कन्टेनारफोरखौ थिखोयो आरोना बियो। बे मेचिना नै बे मेचिनानो देन्जारखा ओरैनो थिखोगासिनो दङ। सेवबायसो माथो मिलायाखैना बुस्थुआ पेकिं होनायफ्रा नै बख'बाय मा सिस्टेमलै बा मेचिना बेनो आरो ना नै नुसिगोन नै जा देन्जार गिलिरखौनो थिखायो ओरैनो बाहायबाय आरो ना जोबथ'बाय खोमा खामानिया। बे सासेयालाय मा खिथु नुजालायनाय जाखोलै बेनालाय लंपेन्ट गाननाया बांगालफोरनि गाननाय ना मा थिखोनो नागिरखो ओमफ्रायलाय। अ बेलखौ माने बेला गारियावनो थायो माने गारियाव सोसिगोन आरो बेलखौ। हेन्देमेना थिगथारलै मालाय नै मा जगार होग्राया थिगथार नै फाटा फाटिखा।
ओमफ्राय बेल मोनसे सोबावनोसै आरोना हनै लहा बोनग्रा बुस्थुआ बेक खालामसिगोन आरोना फुसंबाय नारबासो ओइनै गारिखौसो फैदों हनै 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 बिराद फाग्ला फैदों बेनि गारि आरोना नै गारि फैनाय मेचिनखौ फासयनाय नुखाबाय होनबाबो फैयो गैला थांबाय नै मेचिना बिराद बुरजा सालाफ्रा